हेल' लोगोफोर आं दिनै नोंसोरनो मोनसे निउसनि बारै खिन्थानो नागिरदों। बे निउसआनो जादों दा मानि अन ट्रेन्डिंआव थानाय। नोंसोरो बे पिक्साराव नुनो हादों दि शाहरुख खानजों थाफानाय बेनिनो जादों शाहरुख खाननि फिसाला। बेनि मुङा जादों आर्यान खान। आरो बे दा आर्यान खाना ड्राग्सनि केसाव जे हमजानानै दङ, बे मानि थाखाय हमजादों, बोरै हमजाया, बेफोरखौ आं दिनै फुल डिटेलाव बर'नो नोंसोरनो खिन्थागोन। जानो हागौ माखासेफ्रा बेफोर निउसखौ मोनथिखाबाय, मोजां मोनथिखाबाय, बाट फुल डिटेलाव मोनथिजोबाखैबा नोंसोर निउसखौ नायलांबानो जाबाय। दानि आं खिन्थादिनि। बेनो जादों आर्यान खान, शाहरुख खान जेखौथ' जों बयबो मिथिखागौ, जे बलिउडनि किं जे होनो बियो बिनि फिसाला। बियो मा मोनसे जाहाज, बे जाहाजा मा मुम्बाइनिफ्राय गवायाव थांनो नागिरदोंमोन। बे जाहाजाव मा बिसोरो पार्टि खालामदोंमोन। बे जाहाजनिफ्राय बे एनसिपिनि टिम, जाय जे नारकटिक कन्ट्रल बिउर', बिसोरो टिमा मा बे जाहाजाव बिसोरो थांनानै बे जाहाजनिफ्राय बे जाहाजाव जे जा पार्टि जानाय बेफोरनिफ्राय बिसोरो हमो। आरो बिसोरनिफ्राय मा बेयाव शाहरुख खाननि फिसाला आर्यान खानाबो दंमोन नालाय, बेनिफ्राय मा आर्यान खानखौ मा सेक्सननि आन्दारजों हमदों होनदों, बिसोरखौ आन्डार दा सेक्सन 8C20B27 रिड उइथ द 35 अफ द NDPS एक्ट, बे एक्टनि गेजेरजों बे शाहरुख खाननि फिसाला आर्यान खानखौ हमदों आरो ना। ओमफ्राय बेयाव शाहरुख खाननि फिसाला आर्यान खानजों लोगोसे आरो 7 जन मानसिफोरखौ आरोबाव हमफादों। ओमफ्राय हमनानै बिसोरखौ दा इन्टारगेट, माने बिसोरखौ मा सोंलु सोंला खालामगासिनो दं आरो ना। बेनिफ्राय मा बेयाव उनावहाय एनसिपिनि टिमा उनावहाय कनफार्म खालामना होयो दे कि बे पार्टिजों मा शाहरुख खान, बे आर्यान खाना जे बेहा माने कानेक्सन दंमोन होननानै बिसोरो मा होनो उनावहाय क्लियार खालामना होदों आरो एनसिपिनि टिमा। ओमफ्राय बे उनावहाय बे एनसिपिनि टिमा आरो डिक्लेयार खालामबावो कि बे पार्टिनिफ्राय बिसोरो मा हमनो हादों, बिसोरो बे पार्टिनिफ्राय 13 ग्राम ककेन, 21 ग्राम चरस, 22 पिल्स अफ MDMA, ओमफ्राय 5 ग्राम MDN आरो 1,33,000 बे केस फैसाखौ बिसोरो मा बे पार्टिनिफ्राय रिकभार खालामनो हादों, माने बेनिफ्राय हमनो हादों। बेनिफ्राय मा बिसोरो बे दामानिथ' बिसोरो अनेक माने ड्राग्सनि केस हमगासिनो, केसआव अनेक मानसि हमगासिनो। बिसोरो मा बे एनसिपिनि टिमा बिसोरो अनेक माने सिगांनिफ्रायनो एसे सुदुर लाखादोंमोन आरोना, कि बिसोर ओरैबायदि जागोन मागोन सोंलु सोंला खालामनायाव बिसोरो ओरैबायदि खबर मोनखादोंमोन कि मोनसे बे मुम्बाइनिफ्राय जे गवासिम थांनो नागिरनाय बे शिपखौ बिसोर माने अलरेडि एसे थाल लाखादोंमोन। ओमफ्राय बिसोरो मा बेनि थाखायनो बिसोरो बे एनसिपिनि टिमा बे जाहाजनि 20टा, एराउन्ड 20टा आरो बेनिफ्राय बाराबो जानो हागौ, खमबो जानो हागौ, जायखिजाया 20टा बिसोरो मा बे जाहाजनि टिकेटखौ अलरेडि बिसोरो दानखादोंमोन। ओमफ्राय टिकेटखौ बिसोरो उनाव दाननानै उनावहाय एनसिपिनि टिमा बे जाहाजाव जास्ट जेरै फर्मेल ड्रेस जों आम मानसि बायदि बिसोर माने बे जाहाजाव बिसोर गाखोलांदों आरो ना। गाखोनानै थांनानै उनावहाय बिसोरो सिङाव जे थाल लायै माने फुरा थाल लाजोबा बिसोर एसे, नोंसोरबो एसेबां मिथिखागौ बिसोर माबायदि, पुलिसफ्रा माबायदि हमनो नागिरो मायो बा ट्राय खालामो। ओमफ्राय उनावहाय बिसोरो जेब्ला मानसिफोरखौ उनावहाय अलरेडि बिसोरो क्लियार खालामजोब्बाय, सोर मा खालामदों, सोर मा खालामदों। उनावहाय बिसोरो बिदि बायदिसिना बुस्थु इउज खालामनाय नुनानै बिसोरो हमबाय आरो ना। बे उनावहाय बिसोरो हमो। बे उनावहाय बिसोरो बे एनसिपिनि माने टिमा बे जाहाजनि केप्टेनखौ बिसोरो मोनसे, माने बे जाहाजाथ' मुम्बाइनिफ्राय गवासिम थांगौमोन नालाय, उनावहाय बे खाथियावनो बिसोर मोनसे मुम्बाइनि बे बालार्ड पियार इन साउथ मुम्बाइ, बे खोला मुम्बाइनि मोनसे जायगायाव बिसोर लांनानै, माने बे जायगायाव मोनसे स्टेसन बायदि दं आरोना, जेरैखि ट्रेन स्टेसन थायो नालाय, बे जाहाजनि मोनसे जायगा आरोना, बेयावखि लाखियो, बेनिफ्राय थांलाय फैलाय खालामग्रा मोनसे सेन्टार आरोना। बेनिफ्राय बे जायगायाव लांनानै बिसोरो, ओमफ्राय बिनि खाथियावनो मोनसे एनसिपिनि गावसिनि अफिस दंखायोमोन, बे अफिसाव बिसोरो लानानै थाङो। ओमफ्राय बिसोरनिफ्राय उनावहाय एनसिपिआ अफिसियेल FIR होयो आरोना बिसोरनि थाखाय, कि बेफोरखौथ' ओरैबायदि ड्राग्स माजों हमनो मोनबाय नालाय, बिसोरखौ उनावहाय FIR होबाय। आरो बिसोरनि सायाव बिसोरखौ गासैखौबो ब्लाड टेस्ट खालामबाय आरोना। बे उनावहाय ब्लाड टेस्ट खालामनायनि उनावहाय बिसोरखौ हमनाय टाइमाव बिसोरखौ बिसोरनिफ्राय बबे जायगायाव ड्राग्सखौ हमना मोनदोंनो, सोरनिबाबा गस्लानि सिफियाव मायाव, माने ड्रेसफ्राव अनेक दोनखुमानानै लांदों आरोना। ओमफ्राय सासेनावथ' बे सेन्देल हिल गानोना हिन्जावफ्रा, बे सेन्देलनि हिलावनो माने बिसोरो ड्राग्सखौ लानानै थांदोंमोन आरोना। ओरैबायदि जायगायाव लानानै थांदों। ओमफ्राय उनावहाय बे शाहरुख खाननि फिसालाखौ जे हमदों, बेखौ हमनाया बेसेबांसो पानिशमेन्ट जानो हागौ, बेखौ उनावहाय अनेक सेक्सन दं नालाय, बिसोरखौ बेखौहाय माने 6 मान्थनिफ्राय 6 मासनिफ्राय 10 बोसोरसिमहालागै बिनि माने जेल जानो हागौ आरोना बियो।
6 मान्थ माने खमावनो 6 मासआ जाखाथारगोन बेनिफ्राय मा आरो बिसोर मा 1 लाख माने फैसा फाइन होनांगोन आरोना 1 लाख फैसा फाइन होनांगोन ओमफ्राय उनावहाय एनसिपिआ उनावथ' बायदिसिना रिपर्ट होबाय ना ओमफ्राय उनावहाय मा होनदोंनो मोनसे बे शिप जाहाज थायो बिसोरनाथ' मोनसे गावबागाव माने कन्ट्रल थायो नालाय बे जाहाजनि जा शिप बेफोरनि ओमफ्राय मा होनो बिसोरनि अफिसारफ्रा उनावहाय जाय जाहाजनि जाय डाइरेक्टर जेनेरेल शिप अफ अमिता कुमार told the Guardian did not have its license बिदि होनदों नालाय माने बे जाहाजा माने लाइसेन्सआनो गैखावानो बे जाहाजा माने उनावहाय बे डाइरेक्टर जेनेरेला बेखौ उनावहाय खिन्थानानै होबाय कि बे जाहाजा लाइसेन्सआनो गैया मानोना जाहाज सालायनो थाखाय जेरै जों गारि थारि मा सालायनो थाखाय बे जेरै लाइसेन्स नांगौ नालाय बे जाहाजा मा लाइसेन्सआनो गैयानो ओमफ्राय उनावहाय जाहाजनि मालिका मा होनदों लाइसेन्सखौ एप्लाइ खालामदोंमोन आं मोनाखै होनदों बे गावनिसो खोथासो बे थगायदों नामा ना थगायाखै बेखौ उनाव गावसोरनि खोथासो बियो जायखिजाया उनाव बे जाय जाहाजनि जे मालिक बियो माने गाव क्लियार खालामना होनदों आरोना कि आं बे जे बे बायदिसिना ड्राग्स हमजादों मादों बेफोरजों आं जेबो मिथिया आं बेखौ जेबो लिंक गैया आं बेखौ जेबो मिथिया होननानै गाव माने सिगाङावनो गाव क्लियार खालामना होखादों आरोना बे जाहाजनि मालिका ओमफ्राय उनाव लास्टाराव मा होनदों बे एनसिपि जाय जे नार्कटिक कन्ट्रल बिउर' बे बिसोरो मा स्टेटमेन्ट होनदोंनो बिसोर होनदों कि बेयावथ' जाया जे शाहरुख खानखौथ' जों बयबो मिथिगौ बहुत गिदिर इन्डास्ट्रिनि एक्टर बलिउडनि बहुत गिदिर एक्टर होननानै माने बे नार्कटिकफ्रा अफिसारफ्रा मा होनदोंनो बेयाव सोर इन्डास्ट्रिनि फिसाला दं ना सोरनि मा फिसाला दं जोंहा बेजों जेबो खोथा गैया मानोना जोंना खामानिया ड्राग्सखौ फ्रि खालामनाय माने इन्डियाखौ ड्राग्स फ्रि खालामनायसो नालाय माने इन्डियायावथ' ड्राग्सखौ बाहायनो मोना बेथ' फुरा माने बादा खाथार इन्डियायाव जोंना खामानिया बेसो कि जोंहा ड्राग्सखौ बाहायग्राफोरखौ हमनांगौ मानांगौ जों बेयाव रावखौबो मिथिया कि सोरनि फिसाला मा सोरनि मा मानसि जों बेखौ रावबो मिथिया होननानै बे एनसिपिनि टिमा मोनसे स्टेटमेन्ट होदों कि बे जोंनि खामानि नङा कि सोर इन्डास्ट्रिनि फिसाला ना सोर बेसेबां गिदिर इन्डास्ट्रिनि फिसालायानो जा बे जोंनि खामानि नङा जोंनि खामानिया मा जायहा गोरोन्थि मावदों नालाय जायहा माबा मोनसे दाय मावदों नालाय बे दाय मावनायखौ मा गासिखौबो समानथाय नोजोरै बिसोर नायनानै मा साजा होगोन सोरबा इन्डास्ट्रिनि फिसालायानो होन सोरबा आम मानसियानो होन माने बिसोरो गोजौ गाहाय जेखौ रावखौबो नाया माने बिसोरनि खामानिया मा साजा होनाय नालाय दाय मावदों नालाय बेखौ गासिखौबो इकुवेलै बिसोरो साजा होगोन होननानै बिसोरो एनसिपिनि चिफ एसएन प्रधाना बे खोथाखौ गावसोर अफिसियेल स्टेटमेन्टआव होनदों आरोना ओमफ्राय नोंसोरो नायनो हागोन कि बिसोरो जाय जाहाजजों थांनानै बिसोरो जाहाजाव जे हमजादों होनदों बे जाहाजआ नैबेनो नोंसोरो पिक्साराव नुनो मोनदों जानांगौ नायदो ओमफ्राय लास्टआव आं बेखौनो होनो सानो कि नोंसोरो आंनि भिडिअखौ नायनानै एसेबाबो बुजिदोंबा एसेबाबो मोजां मोनदोंबा आंनि भिडिअखौ लाइक खालाम साबस्क्राइब खालाम शेयार खालाम थेंक इउ